सिबिनां गेलेमु अनफावरि रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिया बर' हारिनि बिर जोहोलाव मुंख्लं डि जाब्रां मेम'रियेल फुटबल ट्रफि टुर्नामेन्टखौ बे अक्ट'बर दाननिनो 30 अक्ट' 2024 खालि जागायसिगोन। बेखायनो साफ्रोम जोलुर जोनाय एबा फुटबल बादायलायनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोना लैहोर लैहोर थांनानै बादायलायनायखौ नायनो आरो अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिखौ थुलुंगा होनो खावलायहरनाय जाबाय। गोसोआव लाखि बादायलायनाय जागायनाय हाबाफारिया 30 अक्ट'बरनि सानजौफुनि 1 बाजिनिफ्राय जागायगोन। बेजों लोगोसे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बर' सिनेमानि गोबां फावखुंग्रि आरो ख्रिस्टि मोसाग्रा हान्जाफोरबो फैगोन। बादायलायनायनि जागायजेननाय हाबाफारियाव बयखौबो फैनानै लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय।